मोनायाव स्टाडि खालामनायखौ जालदाब दोननानै एक्सारसाइस खालामनायखौ गोसो होनानै मावलांबाय थायोबानो खालामलांबाय थायोबानो मोजां जागोन आरो होमबा गावबो बासायगोन। दा बियो एकदमबारे इलेक्सन खाथिखाय गोथाङै गोथै थगायनाय बियो। मानो बे इलेक्सन गुदि समाव बिसोर बख'नोबो हाखाया। आरो सिगांनो आङो निउस पर्टेल बिथांमोननिसिम गोजोननायखौ आं बावहरग्रोनाय थाबाय। लोगोसे आङो दिनै निउस मिडियानि गेजेराव ओंखारनाया दिनै आङो मोनसे खोथानि थाखाय आं ओंखारनांगौ जाबावदों। मानो होनबा दाखालिसो जों बर' सारा जायफोरा जेलाव NDBनिफ्राय जेलाव दङ, जेलाव थानाय फेमिलिफोरखौ लानानै दिनै इलेक्सन खाथि हिसाबैसो ज' जादों, ज' खालामनानै रायज्लायदों बा सावरायदों होननानै आं खौरांखौ मोन्दों। दा दिनै जोङो बेयाव दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों। मानो होनबा बोसोरथाम बोसोरब्रै दिनैसिम उदां बेराय जाबोनानै उदै फुगार जाबोनानै दिनैसो इलेक्सन खाथियावसो नंखायखौ बुरखायफ्लादों। आरो बे इलेक्सन गुदि समाव बिसोर बख'नोबो हाखाया। आरो हायोबा गोसो गोरबोजों मोजां मोननानै अननानै जुदि मावमारनानै होनो गोसो जादोंमोनब्ला दानो इलेक्सननि सिगांनो दिरुननानै होथों। बेनि उनाव जेसेबां मानसि नांगौ बिथाङा मोनजोबगोन। खिन्थु हायाबा ओरैनो नाटक द्रामाजों बिथाङा खारबाय थानो नाङा। दा बेखायनो जोंना हाग्रामा महिलारि साराबो प्रमद बर' सारखौ बेखौनो बुङो, गावनि गोदान सरखार, गावनि परिबर्तननि नामाव स्पिक बेकार जेनाखि कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम बानायदों 20थासोनि बारा जादों। दा जेरै परिबर्तन एरै नामाबो स्पिक बेकारनि नामाबो सकेट बेकार होननानै बिथाङा नामखौ दोनदों होननानै आं मिथिगौ। मानो होनबा एकदम बियो थगायथारनाय, बिनि रावखौ रावबो बिसास खालामनो आरो फोथायनोबो नाङा आरो आगानबो सुरनो नाङा। जोङो रेडि जानांगौआ बेल'नो, साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं खावलायहरो बिथांखौ फेजेननानै जों माला जेनखांनायनि उनाव माला ज'यै जोङो बिथांखौ होसोना मोनगोन, जोङो बेखौसो सिन्था खालामनांगौ दङ। बेखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जानजि खाफ्रानानै थाखानो थाखाय आङो थियारि जानानै थाखानो थाखाय आं खावलायहरो। बेखौ गिनानैनो बिथांखौ आं खोनादों कलकातायाव हाबायनानै थाहैदों होननानै। नाथाय कलकातायाव गावनि स्पेसियेलि हाबायदों होननानै खोनादों, मेगनजों आं नुवाखै। दा बेयाव होसो जायोबा बिसोरो बेयाव खारनानै थाहैगोन होननानै आङो बेखौनो सन्देह दङ। जेरैबायदि गासैखौबो मोनफ्रोमबो दफाखौ मोनफ्रोमबो माबाखौ थगायनानै NDBखौनो थगायबोनानै दिनै बिथाङा गाव राजा जानानै थगाय जालांनो नागिरदों। हारि जाथिखौ फानजोबनानै दिनै नंखायखौनो एकदम बुरखायफ्लाबाय थादों। दिनै खारनो खारनांगौ दिनादि सफैगासिनो दङ। दिनै साफ्रोमबो रायजो राजाफ्रादि बिनि थगायनायखौ मिन्थिनानै दिनै BPF दोलोआवहाय ज' फैगासिनो दङ, जयेन जागासिनो दङ। बेखौहाय बिथाङा मिन्थियालासिनो, दिनै सिन्था खालामालासिनो दिनै गोदाव सोराव खामानिखौ मावदों। आं बेखौनो बुंबावगोन, मिडियानि गेजेरजों बिथांखौ खावलायहरगोन आङो। मानो होनना बुङोबा मिटिं जोबखांनायनि उनाव मोना थांनानै स्टाडि खालामनायखौ बन्द' खालामनानै गावखौ एक्सारसाइस खालामनानै जेरैबायदि रायजो राजाफ्रा होसोनायाव खारनो हायो, जाहाथे बेफोरबायदिखौनो आङो बिथांखौसिम आङो खावलायहरो। मोनायाव स्टाडि खालामनायखौ जालदाब दोननानै एक्सारसाइस खालामनायखौ गोसो होनानै खालामलांबाय थायोबानो मोजां जागोन आरो होमबा गावबो बासायगोन। बिथांमोनजों सावरायनायाव बिथाङा मा खोथा होदोंमोन? खोथा होनायनि बेलायावथ' बिथाङा जाहैबाय जेनाखि जेलाव थानाय फेमिलिफोरखौ ज' खालामनानै दिनै बिसोरखौ बख'गोन होननानै बुंदोंनो। बोसोरथामनि गेजेराव बख'वालासिनो दासो गोदानै बख'नायनि इलेक्सन खाथिखायसो गाव भट मोननायनि बख'गोन होननानै बुंफ्लादों। दा बियो बिराद एकदम मानसिफोरखौ गोसोआव गाज्रि मोनहोनाय माबाखौ खालामदों आरो बियो। बिनि बेबायदि नंखाय पलिसिनिफ्राय बारग' NDBफोरा माबायदि सांग्रां जानाया मोजां? NDB हिसाबैथ' दा प्रमद बर'नि जेनाखि एक्टिं, बिनि गोदाव सोराव बाथ्रा लाइनजों लांलाबायनाय, गोदाव सोराव खालामनाय, बे हिसाबै साफ्रोमबो NDBआनो दिनै BPFआव फैनो नागिरगासिनो दङ आरो फैजोबगोन लारि दा बावैसोनो नुबाय थासिगोन आरो। बावैसो सान सिगां BTC सरकारा फरेस्ट डिपार्टमेन्टआव 600 बेसेबांबा जन एपइन्टमेन्ट होदों, बिनि सायाव मा बुंनो सानो? दा बियो एकदमबारे इलेक्सन खाथिखाय गोथाङै गोथै थगायनाय बियो। मानो होनबा फरेस्टआव 600 जन ना बेसेबांबा साख्रि होनो होननाय बाथ्राया जाहैबाय, बेयो गोदानखौ नङा, फुराना जानाखि लेबार हिसाबै मावनानै दङ बिसोरसो मोनगोन। दा गोदान रावखौबो सोसननो हाया बिसोरो। मानो होनना बुङोबा साख्रिनि लाइन, जाय डिपार्टमेन्टजों साख्रिखौ सोनानै होनो हायोमोन, दिनै 16था डिपार्टमेन्टखौ स्टेटआव लांजाबाय। जायखौ होननानै बुङो CSP डिपार्टमेन्ट लाइनजोंसो साख्रिखौ BTCआव सोनानै होनो हायोमोन। दा बे डिपार्टमेन्टआ गैयालासिनो जोंनि BTC बे ओनसोलाव मालाबाबो साख्रिखौ सोनानै होनो हाया। बेखायनो रायजो राजाफोरा रावबो बिसास खालामनो नाङा। आं बेखिनिखौनो खावलायहरो।